खाथियाव आरज गाबबाय जाहाथे जायख्लं बर'नि जिउ सोलेरा सोरगोआव आलो गोजोनै जायगा मोनहैथों आरो सोरगोआव दङ दायो। दा बिथाङा आखाइ बायनानै दङ। लोगोसे हस्पिटालाव थांखांनायनि उनाव आरोबाव मोनाबिलियाव मोनसे थासारि सोमजिबाय जायख्लंनियाव जोबोद गिनाय थासारि। सोरबा गावसोरखौ माने लांनो फैदों बुथारनो फैदों बेबायदि बुंनानै बियो खारखोमानो नागिरदोंमोन हस्पिटालनिफ्राय। दा बेयावनो उनजों खारलांनायाव जोङो जायफोर हस्पिटालनि आरो हजों दिल्लीनि रिपर्ट बायदि जों मिथिबाय बिथाङा माने हस्पिटालनि पाइपजों गाखोलांदोंमोन उनजों लेट्रिन पाइपजों। दा बेवहायनो पाइपआ जनानै गोग्लैबोदों हायाव। दा बिथाङा रुंसारि जाहैबाय। बेनि उनाव हरसे नागिरबाय लोगोफ्रा जाय हस्पिटालाव दंफायोमोन नाथाय मोनाखिसै। अखानायै बयबो दावराव जाबाय मानसिखौ मोनबाय नाथाय गोथै महरावसो। दा बिथाङा रुंसारि जानो गोनां जाबाय। दा दिनैहाय बियो बेखौ मोनसे इस्यु खालामनांगौ जे जोंनि काउन्सिल गभर्नमेन्ट आरो स्टेट गभर्नमेन्टआ दिनैहाय ट्रेनाव गाखोनानै ट्रेनाव बोरैहाय पयजन मोनजानो हायो, सासे ट्रेननि दावबायारिया बोरै मुलि मोनजानो हायो। दा बेखौ इस्यु खालामनांगौ। मानोना नङाबा जोंनि लाइमोनफ्रा गोबां लाइमोनफ्रा बेबायदिनो बेकार लाइमोनफ्रा खामानि नागिरनानै थाङो गुबुन जायगायाव। बे दिल्लीयावल' नङा गुबुन गुबुन स्टेटआव थांनानै दंहैयो जोंनि लाइमोनफ्रा खामानि नागिरनानै। दा बेबायदिनो रुंसारि जाबाय थानो गोनां जागोन। दिनैहाय जायख्लं बर'आबो न'खराव जेबो गैथारिनि थाखाय बे राहाखौ नागिरनानै थांदोंमोन। नाथाय दुखुनांथाव दिनै न'खरनि सासेल' फिसाज्ला, बिमा बिफा, बोराय बुरै रावबो बिसोरखौ नायनो दिनै रावबो गैया। दा दिनैहाय बिथाङा रुंसारि जाबाय। जोङो इसोरनि खाथियाव आरज गाबो जायख्लङा सोरगोआव आलो गोजोनै जायगा मोनहैदों। आरो दिनैहाय जायख्लंनि न'खरा जिहेथु जोबोद गोरिब, दा बे न'खरनो जोङो खावलायगोन बिटिसि सरकारा सारद खुंनो थाखाय आरो इयुनाव बोराय बुरै सानैया बिमा बिफा सानैया जिउ संसार जालांनांगौनि थाखाय अनसुंथाइ होगोन। जोङो नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों बिटिआरनि चिफ प्रमद बर' बिथांखौ खावलायहरबाय। आरो जोङो नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों खावलायदों जोंनि गोबां लाइमोनफ्रा बेबायदिनो न'खराव जेबो गैयिनि खामानि नागिरनानै बाहेरायाव थाङो। बेंगलर, गवा, गुजरात गुबुन गुबुन स्टेटआव खामानि मावनो थाङो। दा जायफ्रा बेबायदि खामानि मावनो थांगोन एसे जाहाथे गावखौनो एसे सांग्रां जानानै थांगोन। जोङो सिगांनिफ्रायनो सांग्रांथि होबाय थादों आरो गोबां थासारि जों मोनबोबाय बेबायदिनो। ट्रेनाव थाङो सोरबा मुलि होनाय मोनजायो बायदिसिना थासारि। प्रमद बर' बिथांखौ खावलायहरबाय। आरो जोङो नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों खावलायदों जोंनि गोबां लाइमोनफ्रा बेबायदिनो न'खराव जेबो गैयिनि खामानि नागिरनानै बाहेरायाव थाङो। बेंगलर, गवा, गुजरात गुबुन गुबुन स्टेटआव खामानि मावनो थाङो। दा जायफ्रा बेबायदि खामानि मावनो थांगोन एसे जाहाथे गावखौनो एसे सांग्रां जानानै थांगोन। जोङो सिगांनिफ्रायनो सांग्रांथि होबाय थादों आरो गोबां थासारि जों मोनबोबाय बेबायदिनो। ट्रेनाव थाङो सोरबा मुलि होनाय मोनजायो बायदिसिना थासारि जायो, सिखाव खावजायो, फैसा सिख'नानै लांजायो। दा बेखायनो गाव गावनो एसे सांग्रां जानांगोन। आरो जिहेथु रेलवे डिपार्टमेन्टआव मोनफ्रोमबो ट्रेनाव दा माबा हरफायो, RPF हरफायो, रेलवे पुलिस। दा बिथांमोनजों मोजां जगाजग खालामनानै थांनांगौ। आरो बेवहाय नाम्बारबो थायो, टल फ्रि नाम्बार। बेवहाय थाबैनो माबा मोनसे थासारि सोमजिदोंबा टल फ्रि नाम्बाराव फन खालामनानै RPFखौ लिंहरनांगौ। एसे सांग्राङै थांनांगोन। बेखायनो खावलायबाय जाहाथे मोन्दों होननानै माने बायदिसिना बुस्थुखौ जालाङा। बेबायदि थासारिजों जाहाथे आरोबाव जायख्लं बायदि गोबां बर' लाइमोन जायफ्रा बाहेरायाव खामानि मावनानै थाहैयो बिथांमोना बेबायदि भुगिनो गोनां जाया, आगोमा जिउखौ खोमानानै लानो गोनां जाया आरो न'खराव बेबायदि दुखुनि थासारि सोमजिया। बिनि थाखाय साफ्रोमबो लाइमोनफोरखौ खावलायबाय। आरो जोङो खावलायनो नागिरदों दिनैहाय जोङो गुबुननि खामानिखौ बिराद मोजां नुयो, माने गोजाननि हाजोखौ समायना नुयो होननाय बायदि। नाथाय बेबायदि गोबां खामानि जोंनि ओनसोलावनो दङ जायखौ जों दिनैबो बे खामानिखौ आखायावनो होनो हायाखै। जोंनि बेफार बानिज्यआव, जोंनि फालांगियाव, जोंनि बेबायदि बायदिसिना दखान होनाय बेबो थासारिजों जोङो बेखौबो जों खामानिखौ मावनांगोन। दा जोंनिया थोंजोङै माबा लकेलाव बा गामियाव माबा खामानि गैयाबाथाय डाइरेक्ट कम्पानि, बे डाइरेक्ट गुबुन जायगायाव गोसोखांहरो आरो। नाथाय नोङो गुबुन जायगायाव जि मावहैगोन बे खामानिया जोंनि ओनसोलावबो दङ। दा बेखायनो दिनैनि चेनेलनि गेजेरजों खावलायबाय जाहाथे जोंनि लाइमोनफ्रा बेबायदि इयुनाव आरोबाव जायख्लं बायदि जिउ खोमानो गोनां जाया गुबुन जायगायाव थांनानै। बेखायनो साफ्रोमबो बर' लाइमोन जायफ्रा गोजानाव थांगोन बिथांमोनखौ खावलायबाय जाहाथे जोबोद साबधान थांगोन आरो गोजानाव थाहैगोन मोजाङै थाहैनांगोन। दिनै बेबायदि गोबां थासारि जायो। जिउ गोमानायखौल' बुङाखै, दिनैहाय गुबुनजों नासयजायो, सोरबा मालिकनि सिङाव आथिं सिङाव थानांगौ, बायदिसिना थासारि जाहैयो गुबुनाव। नाथाय बेखौनो जोङो लकेलाव जुदि मावोबा जोङो बिमा बिफाजों मोखां नायलायनानै नोङो सप्तायाव खनसे बिमा बिफाजों नुजाफैनानै जोंनि जिउ राहाखौ लांनो हायो। ओंखायनो नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों खावलायबाय साफ्रोमबो लाइमोना जाहाथे सांग्रां जागोन।